लोखिजाहार खानसा बसुमतारी माने सेस न' बां सेस ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनजायाखै जि जोम साफा न' बां सेस सिलिंखार दा माबायदि खस्थ' जाखो बिराद खस्थ'यैनो दं ओमफ्राय दा गैला न'आ दै थिं न'आ दै बारनासो दंहैयो आंना दा बुखारनानै मुङा अमरेन्द्र बरगयारी गामि गान्दागागेब मैयानि मोनानि बारहावाया जाहैबाय जोङो गासिबो गथ' गथाय लानानै ओंखाम जाबाय थादोंमोन न' सिङाव ओमफ्राय बिनिफ्राय जोङो ओरै खारबोनानै ओंखाम संग्रायाव खारबोनानै थाफैदों आरो बेयो माने न'आ जिजोब्बाय नालाय बे गोजौनिया नैबे थांग्रोदों साहानिया बुलाबग्रोदों बिनिफ्राय ओमफ्राय नैबाव ओंखाम जाफैफिनबावबाय जोङो हागोन नोंनानै ओमफ्राय बिनिफ्राय नैबे गथ' गथाय गासिबो दंजोबो नैबे उनावहाय गासिबो गोग्लैजोब्बाय आरो बिनिफ्राय जोङो खुनुरुखुम फिसाफोरखौ बामथुब आथुब गासिबो लाजोबनानै गासिबो नैबावना दरखौनो एकदम दरखौखौ नारजोबनानै जोङो एकदम खुनुरुखुम बासायनो हादों आरो ओमफ्राय गया बायजोबदों गयाबो अननायाव जोंना बोराइ बाथौनि अननायाव नैबे गयाबो ओरै बोरैबा गिदिरलांनाय जादों दा जेबो जायाखिसै मानसिफ्रा ओमफ्राय न'थ' जोंना बायजोब्बाय मा खालामबावनो जोंना संसार जानाय बे गथ' गथायखौ खांनांगौआनो न'आव थानांगौआनो गैला जोंना मा खालामबावनो जोंना बेनो आरो जों अनसुंथाया माने जोङो न'खरा गैला नालाय सार माने जोङो बे गथ'फोरखौ बबाव दोननो बबाव मानो फरायनायाबो जोंहा दङ गथ'फ्रा दा जोङो क्लास 9आव दङ सासे गिदिर बे उन्दुयोमोन दा बिबैनाव दंहैयोमोन ना बेबो गैयिखाय बासायबाय दा जोङो गथ'फोरखौ खांनो थाखाय जोंहा न'फोर एसे जोंनो अनसुंथाइ मोनो खोमा जोङो मोनोब्ला जोंहा माने मोजां मोनगौमोन आरो नामा आंना जन बसुमतारी मा खहा जाखो थांनाय मोनायाव बारहुंखाजों आंनाथ' थांनाय मोनायाव न' गंथाम बुलाबजोब्बाय आरो गाम्बारि फांथाम बायबाय गय 7 दाल बायबाय दा नोंथाङा माबायदि खस्थ' भुगिगासिनो खस्थ'आथ' दा न' बुलाजोब्बाय थानोथ' उसुबिदा जानानै दं दा बे न' खाफ्राफिननो थाखाय मा बेबस्था लानांगौथाय दा ओरैनो लामसाम खाथाबथ'नानै थानथ'नोसै नामा माबाफोर अनसुंथाइ लुबैगोन नोंथाङा अनसुंथायाथ' सरकारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोबाथ' मोजांमोन नोंथांनि मुङा मा आरो गामिया गान्दागागेब ओमफ्राय मुङा दमयन्ति बसुमतारी थांनाय मोनानि बारहुंखाजों मा खहा जालांखो नोंसिना जोंनाथ' गय बिफां न' खहा जालांबाय आरो जों अबे दखानाव फाननो हाथायबो गैया बाजारबो गैया आरो नै आरो बन्द' लकडाउननि फांबैसे गय बायखो आरो बिनि फिथाइया बेसेबांसो जाखो बिफाङाथ' 40ता थांखाबाय आरो बिनि फिथाइयाथ' 6-7 कुइन्टेल थांगोन आं गान्दागागेबनि बाथाराम बसुमतारी खस्थ'नि गेजेरजों बे लबारखौ गायदोंमोन गायनानै दा देग्लायहाय बे फार्स्ट हानायखौ 18,000नि ओरैनो थिखा होथ'दोंमोन दा दिनै 15-13 बिफाङा दिनै बायनानै थांजोब्बाय दा उफाय गैला मा खालामनो दा एकदम मैया 7:30नि हराव बार बारनायानो बिदि सिफायलांजोब्बाय दा मा खालामनो मा उफाय बेनिखायनो दा सरकारनिफ्राय अबेबा फान्डफ्राव माबा मोनसे बेखौ गायफिननो थाखाय बा माबा मोनसे खहानि थाखाय माबा मोनसे मोनोबा आं बेखौ आसा खालामो दाहाय दा बहुद खहा दङ दा गैयाबा बेहाय 1 लाखसो आं खहा जानाय जाबाय आरो आं फेदेरबोदोंमोन खस्थ' खालामबोदोंमोन दा बे लबारनि माबाखौ दा आं दा मा राहायै बेसेबां गिदिर खालामफिननो हागोन बेखौ आङो सिन्था खालामनानै दं आरो आंनि मुङा जाहैबाय मिथाराम मुसाहारि सालबारि बाजार बियो बेंटल आउटपस्टआव सिङाव थानाय आंनि बे दखाना सालबारि एरियायाव मोनसे गालामालमोन बे जाहैबाय आंनि गालामालाव मोनसे उनाव साल बिफां गिदिर दंमोन बे साल बिफाङा गुनानै बारजों गुनानै आंनि दखानखौ होसिनदों ओमफ्राय बेयाव गोबां रोखोम दालि आटा सिनि मैदा गासिबो केरासिन ओमफ्राय थिं जिनानै नै दै जमा जानानै दङ ओमफ्राय गासिबो बुस्थुआनो मेटेरियेल्सआनो सिनानै डेमेज जाजोब्बाय गिबियाव मैया नैबे जाब्रबथाय बेहाय माखासे गोबां लस जालांबाय बेहाय न' बांखौ लानानै माखासे बिफां लाइफां गिबियावनो आं बुंनो सानो माने जेबो जिउनि खहा जानाय जोङो दासिमाव खोनानो मोनाखै आरो मोनासै बे समाव आङो माखासे जोङो फुङाव लिस्ट खालामनाय बायदिबा
गासै 50 न'खर बिसोरो हाउस डेमेज जादों बिनि गेजेराव माखासे गय बिफां जेरै फिथाइ गोनां आरो फिथाइ गैयै बिसोरो गोबां बायदों बेखौ जोङो दासिमाव 400 रिपर्ट मोनदों आरो माखासे मोनथामसो रबार बागानफ्राव जों बेरायनानै बाहाय जोङो रिपर्ट लादोंमोन बे समावहाय गासै मोनसे रबार बागानाव 53 था ओमफ्राय मोनसेयाव 20 मोनसेयाव 10 गासै 83 था रबार्स बिसोरखौ बायनाय जोङो नुनो मोनदों आरो बे समावहाय जारि सरकारा जाखिनि माने अनसुंथाइखौ आखायाव लादोंमोन बेखौ माने थाबैनो माने इमिडियेट एक्सन बेखौ खालामो ओमफ्राय बेजों लोगोसे जेरै दा माखासे जोङो दिनै रिपर्टआव माने हिसाब मोनबाय सार्भे खालामनायाव मोनसे न'खराव गासै 30निबो बारा फिथाइ गोनां गय बिफां बियो माने बायनानै दा दङ दा बेखौहाय फाननो थाखाय गैयाबाबो 7-8 कुइन्टेल्सफोर जागोन बे 7-8 कुइन्टेल्स गयखौहाय बिसोरोथ' न'आवथ' जानोथ' दोननो हाया आरो दोनोबा बे रानजोबगोन उनावहाय दा बे मार्केटिंनि थाखाय एसे प्रब्लेम जागोन बेखौहाय जुदि सोरबा जुदि बिजनेसमेना जुदि गावनियाव जुदि लानो गोसोबा बियो माने थाबैनो माने जेनेबा नोंथांमोननि जेनेबा मिडियानि थ्रुयैहाय खबर लानानै जेनेबा सोंहरो आरो